যিসকলৰ মানে বাচ্চা নহয়, সেইবিলাক আমি ট্ৰিটমেণ্ট কৰোঁ। মানে মোৰ ইয়াতে আছে, বহুতজনে পাইছে কি বাচ্চা পাইছে ঔষধ মানে। खोमायाव दै हाबदोंमोन आरोना आङो आइनाया नै, ओमफ्राय दा सानथाम ना सानब्रै सप्तासेफ्रामानो जाबायमोन होनदों। ओमफ्राय दा जेरावखिया लांबाय हामाखैमोन आरो मोजां जायाखैमोन। ओमफ्राय दा नैबे जोंनि जायगायावहाय जोंने जहरुद्दिन दा बियो माने फार्मासि दङ आमगुरियाव। ओमफ्राय लोगोसे बियो नैबे मेचिनजोंहाय बोयनजोब्बाय आरो ओमफ्राय दा मोजां खोनाबाय होननानै बुंदों आइया। ओमफ्राय दा नायगासिनो दङ नै, नायबावगासिनो दङ नै। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि खोमायावहाय दै हाबनानै एबा खोनाया खोनाया माबा मोनसे आवाज रिंबाय थादोंब्ला नैबे जोङो जहरुद्दिन दानाव लाबोब्लानो जाबाय। बेनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजार, बेवहायनो होयो आरोना नै फार्मासिया बेनो। ओमफ्राय दा आङो बे गावनावनो मिथिनानै लागोन बे मेचिनफ्राखौ बबे बबे जायगायावहाय मोनबोयो। नै बेबायदिनो नायो आरोना बोयो। ভাল পাইছেনে এতিয়া? एसे खोनादों। बे एसे थाबावखागोन। आवाजটো যোৱা নাই মোৰ। আৱাজটো এইটো চাম এতিয়া আৰু। आरो नायबावगोन आरो नै मेचिना मा मा दङ खोमा नायग्रा, आं बेखौ नायना लाजोबखागोन नै। नै बेबायदि आरोना, बेबायदि आरो नै बेजोंहायनो नायो नै। नायब्लाय नै बेबायदि नायबाय आरोना नै, नायदोलाय नै। এটা ওই যে ঘা হয়ে গেছে, চাইছে না? एसे आंबो नायनो এক মিনিট। देखेन। হ্যাঁ। এই যে সব কালা হয়ে গেছে, ঘা হয়ে গেছে। बेबायदि आरोना। बिदिनो थाबथादों दा। मा थांलाय बेलाय नै बेबायदि सुफ'नो आरो बेबायदि सुफ'नो नै। এইটো হয়। এইটো মানে কিবাত পায়, গুৱাহাটীত পায়। গুৱাহাটীত? আমাৰ ইয়াত নাপায়, বঙাইগাঁৱত নাপায়। বঙাইগাঁৱত মানে মই কেইবাৰমান অৰ্ডাৰ কৰিছিলোঁ, কিন্তু পোৱা নাই। আজিকালি। তাৰপিছত মই গুৱাহাটীৰ পৰা মানে অৰ্ডাৰ কৰিহে লৈ আহিছোঁ। এনে কিমান লয় এইটো বস্তু? এইটো 1200 টকা লয়। 1200। दे दे, माने बियो बेयावनो फार्मासि होयो आरो। ENT ছেটটো এইটো 2500 টকা লৈছে। এইটো ना? Complete set হয়। 2500 টকা। माने नै बियो जाहैबाय बार बोगारग्रा, मैलाखौ बोगारग्रा। ओमफ्राय नै बैयो जाहैबाय नायहरग्रा आरो माबायदि खोमाखि दंना गैया, मा जादों बेखौ नायहरग्रा आरो बै मोनसेया दै गारग्रा। মানে বাচ্চা নোহোৱাবিলাক কিছুমান আছে, হয়, মাইকীগিলাৰ মানে কিছুমান আছে, এই পুৰুষৰ মানে বেমাৰৰ কাৰণে বাচ্চা নহয়। কিন্তু ভুলবশতঃ মানে ঘৈণীয়েকৰ ওপৰতে মানে দুখটো চাপি দি থাকে, তেনেকুৱা ধৰণৰ আমি পাইছিলো। কিন্তু অথচ হাজবেণ্ডৰহে বেমাৰ। তো এইবিলাক মানে ট্ৰিটমেণ্ট কৰি আমি ভাল কৰিছো আৰু বাচ্চা পাইছে। আমাৰ লোকেলত আছে, আমাৰ এই হয়, হয়। আতুল এইটো হৈছে। আমাৰ ইয়াতে এই ৰাজবংশী আছে এজন। আৰু ভাতত তেখেতসকলে খাবলৈ বেছি। দিছে মই ষ্টন। ষ্টন, ষ্টনৰ কাৰণে ট্ৰিটমেণ্ট কৰা হয়। মানে সৰু চাইজ থাকিলে সেইবিলাক যায়। কিডনী ষ্টন সেইবিলাক যায়, পাইলছৰ কাৰণেও ট্ৰিটমেণ্ট কৰা হয়। थारमाने बिथाङा बुंदों जाहैबाय माने सोरबाया माने बेबायदि गथ' लानो हानायनि मोनथाय गैया, बेबायदियाबो माखासे बायदिया नर्मालैनो बिथाङा सोखानानै होयो। ओमफ्राय माखासे स्ट'नफोर जानाय जे बेफोरनि बेरामफोरनि माने एकदम आखा फाखा आरो जाय नोंथांमोना बेफोरबायदि समायसा दङ, नोंथांमोना बे चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजारावहाय फैब्लानो बे फार्मासिखौ मोननो हागोन आरो बे बिथांखौहाय मोननो हागोन। अब्ला आङो भिडिअखौ गोलावथार खालामनो गोसो गैया, बेखिनियावनो आङो फोजोबनाय जाबाय। Thank you.